आरोबाव सासे बर' लाइमोन सिख्लासानि जिउआ बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। मैया क'क्राझाराव मोनसे जाब्रबथायाव तुलिना नार्जारी मुंनि सासे बर' सिख्लासानि जिउआ आनज्रायलांदों। बे बुहुमखौ नागारनानै थांनो गोनां जाबाय बिथाङा। गावनि जोनोम सानखौ फालिनो थांनानै फैफिननायाव लामायाव बेबायदि हरखाब जाब्रबथायाव बिथाङा बेबायदि बे बुहुमखौ नागारनांगौ जादों। मिथिनाय बादिब्ला बिथाङा गावनि जोनोम सान फालिनो थांदोंमोन न'आव आरो फैफिननायाव लामायाव बेबायदि जादों। मिथिनाय बादिब्ला बिथाङा शर्ट भिडिअ मिउजिक भिडिअ बेबायदि बानायनानै एन्टारटेन खालामदोंमोन इउटिउबाव फेसबुकआव बेबायदि बायदिसिना ससियेल मिडियाआव बेबायदि जों मिथिनो मोन्दों। नाथाय बिथाङा हरखाब जाब्रबथायाव मैया बे संसारखौ नागारनानै थांबाय। मिथिनाय बादिब्ला बिथाङा क'क्राझारनि बिसमुरिनि बासबारि बद्रानपुर vcdcनि एक्स चेयारमेन कमल सिंह नार्जारीनि फिसाजो तुलिना नार्जारी बिथाङा स्पट डेथ जादों आरो बिथांनि लोगोआव थांफानाय सेंग्रा सासेयाबो गोब्राब जोखोम जादों। नाथाय बिथाङा थांगोन ना थाङा बेखौ मिथिनाय जायाखै। क'क्राझारनि जेडि रड खांख्लाबादायाव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोन्दों। थारैनो बे जोबोद दुखुनांथाव। सानफ्रोमबो जों नुबाय थादों मा बर' सेंग्रा सिख्लाफोरनि बेबायदि थैनाय, माब्लाबा सोरबा गावथारजानाय, माने जोबोरैनो दुखुनांथाव, ओरैबायदि दुखुनांथाव माने बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। बेबायदिनो बहाबा माने उच्चेद खालामजायो, न' बां सिफायजायो बर'फोरा, बहाबा पुलिसजों गावथारजायो, बहाबा बेबायदि जिनाहारि खालामनानै बुथारनानै गालांजायो, बहाबा बेबायदि किडनेप खालामनानै बहाबा फानहैजायो, बांगालफोरजों लांजायो थगायनानै, बेबायदि गोबां माने दुखुनांथाव जाथाय। आरो बेबायदि जाथायखौ जों बर'फोरनियावसो नुगासिनो थादों। मा बुंबावगोन जोंनि बर' सुबुंफोरखौ? मानो बेबायदि अरायबो जोंनियाव मा नांखो, माबा साव नांनाय बायदि जाबाय नामा? सानफ्रोमबो सासे नङा सासे बेबायदि माने ओरैबायदि गिलु बालु जाथाय जानानै थैयो, ओरैबायदि दुखुनांथाव बिखा खामथाव जाथाय जों नुयो बर'फोरनि सायाव, ओरैबायदि अत्याचार माने दुखुनांथाव जाथाय नुयो। खैफोदाथ' खैफोद फैखायोआनो, गुबुन हारिनि सोबख'नायाथ' थाबायानो, लोगोसे गाव गावबो बेबायदि माखासे एक्सिडेन्ट जानानैबो बेबायदि जिउ जोबनायखौ जों नुगासिनो थादों। माब्लाबा सोरबा फासिनानै थैगोन, माब्लाबा सोरदोबा बांगाल हौवाजों फानजाहैगोन, बेबायदि जों नुगासिनो थादों। जियानो जाया मानो बे जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय। तुलिना नार्जारी बिसमुरि बासबारि भद्रानपुर vcdcनि एक्स चेयारमेन कमल सिंह नार्जारीनि फिसाजो, बिथांनि जिउआ जेन सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों बेखौनो आरज गाबगोन जों। आरो थांनाय साननैसो सिगां नोंथांमोना नुदों करिश्मा ब्रह्मनि फासि होनानै थैनाय मोनसे जाथाय। बिथांनि थैनायनि गुबै रहस्यखौथ' दिनैसिम मिथिनो हायाखै दाबो, नङा होमबा? बेबायदिनो सासे न' सासे बर' लाइमोनफोरा बे संसारखौ नागारलांगासिनो थादों। बेबायदि जुदि मोजां मोजां लाइमोनफोरा जुदि नागारनानै थाङोबा संसारखौ, थारैनो जोंनि बर' हारियाव बेबायदि लाइमोनफोरा, गोरों गोरा लाइमोनफोरा जोबस्रांबा मा जागोन हारिया? जोबोर साननो गोनां। ओरैनो जोंनि लाइमोनफोरा माखासेया बेकार, माखासेया फरायनाया गुरुत्त' गैया, गिदिंलाबायनानै थायो, जिरायलाबायना थायो, खामानि मावा, फराया, खुनु कम्पिटिटिभ एग्जामाव बाहागो लाया, न'फोराव थायो, ओरैनो दुमदाखाल खालामनानै थायो, जुवा गेलेना थायो सोरबा सोरबा। बेबायदिनो जोंनिया ओरैनोबो डेस्ट्रयखा। आरो बेबायदि साफा सानै गोरों टेलेन्ट सुबुंफोराबो बे बुहुमखौ नागारलांगासिनो थादों। जोबोरैनो दुखुनांथाव। बेनिखायनो हे बर' लाइमोनफोर, नोंथांमोनखौ आं बुंगोन, नोंथांमोना अरायबो हुसियार जा, गावनि सेफटिखौ साननो सोलों, गावनि जिउखौ जेरैहाय रैखा खालामनो थाखाय बेबस्था ला, जेरै हायो जेन थांनानै थानो नाजा। गिबियाव नोंथाङा थांनानै थानो नाजाग्रो। जुदि नोंथाङा थांनानै थायोबा फिउचाराव नोंथाङा जेसेबां जि सानदों, जेसेबां टारगेट खालामदों, बेखौ गासैखौबो हासिल खालामनो थाखाय दावहा नांनो हागोन। बुहुमा मोनसे दावहाथिलि। बे दावहाथिलियाव दावहा नांनो थाखाय गिबियाव नोंथाङा गावनि जिउजों दावहा नांनांगोन, गाव थांनानै थाग्रोनांगोन। खुलुमबाय।